खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्ट लोगोसे इसोरनि जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै मोनसे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंनि थियेटार मुलुगनि बा सावथुन मुलुगनि जोबोद मोनसे सासे आखा फाखा माने फावगिरि आरोना बिथाङा गोबां बोसोर माने बिदिनो जोंनि सावथुन मुलुग बा जोंनि हारिमु मुलुगाव गोबां माने बिहोमा होबाय आरोना थ' मानसिफ्रा गोबां माने बेबायदि एभेलेबल माने बिथांनि माने सावथुनाव नुवाखैब्लाबो थियेटार मुलुगाव बिथाङा गोबां माने बिहोमा दं आरोना जों माने बिथांखौ फ्राय बिदि सावथुन मुलुगाव नुनाय जाया ओमफ्राय थियेटाराव नुयो आरोना थ' बिथाङा बेसेबां खस्थ' ओमफ्राय बेसेबां समनिफ्राय माबायदि बिथांनि गासैखौबो आं एसे सोंनानै नायसै आरोना नोंथांमोननो बे भिडिअखौनो एसे लाबोनो होननानै बिथांनि सेराव आं दिनै फैनाय जादों थ' नैबे जोंनि नोलोबारि बा गगामुग एरियायाव नैबे बिथांमोननि आयराखि थियेटारखौ लाबोनाय लेखायाव माने आं दिनै बिथांनावबो ग्रोब लोगो मोननायखाय माने बिथांनाव बिनि सोमोन्दै एसे सोंनानै लानो नागिरदों आरोना नोंथांमोनाबो एसेबो मिथिलानानै बिथांनि लाइफ स्टाइल बिथांनि पार्सनेलि बिथाङा मा मावो ओमफ्राय पार्सनेलि आरो जेनेबा ओमफ्राय ओरैनोथ' फावगिरि ओमफ्राय गुबुन बिथांनि बायदि मैयाखौ एसे मिथिना लादों आरोना थ' बिदिबा आं एसे सोंनानै नायसै आरोना नायलांदों नोंथां जोंहा बिथाङा बेनो जोंहा माने थियेटार मुलुगाव बुहुत बिहोमा दं आरोना बिथांनि थ' बिथांखौ माने गिबियावनो आंनो मिथिनानै लागोनसै नङा होमबा थ' बिथाङा माने थियेटार जारनि जिथुनिखि थियेटार मुलुग गिबियाव बेसे गोबाव माने बेसे सनाव फैनायमोन बिथाङा आं गोबां बोसोर जाबायलै मथा मथि 2006निफ्राय आङो दङ थियेटार मुलुगावहाय गोबां स्ट्रागल खालामबाय 2006निफ्राय दिनैसिम 2024सिम रानिं सोलिगासिनो दङ मथथे 22 इयार रानिं आरोना 22 रानिं जाद्रायाखै नामा 17 बिदि जाबाय नामा बिदि जागोन ना थ' बिथाङा माने नोंथाङा बेसे सनाव माने बबे मोनसे थियेटाराव फार्स्ट माने गिबि आगान होजेननाय ओमफ्राय माबायदि आगान होजेननाय बेखौ एसे खोन्थानो हागोन नामा एकदम काहानि दङ थियेटाराव हाबजेननायनिबो काहानि दङ औ जेब्ला आङो 2006आवहाय थियेटाराव थानो बिराद हांखुरमोन आरोखि माने आं उन्दैनिफ्रायनो कालसारनि ओरैबायदि फाग्ला माने ओरैबायदि फाग्ला हिसाबै माने फार्स्ट टाइम आङो मेट्रिक लिरखांनानै मेट्रिक पास जाखांनानै आं जेब्ला कलेजाव फरायो आङो अब्ला हाई सेकेन्डारि माने फार्स्ट इयार आरोखि फार्स्ट इयार पास जाखांनानै सेकेन्ड इयाराव हाबगोन माने हाब्बाय जास्ट ओमफ्राय अब्ला ओरैबायदि आं भाबिबाय मा बिराद काहानि दङ आंनि थियेटाराव थांनायनि आं सानबाय मा जेन बे थियेटाराव थांबोला माने आं फैफिननो मोनगोन आरो एग्जामफोर होफैफिननो मोनगोन बिदि सानबाय आं ओमफ्राय न'आवहाय आङो आंनि पासपर्ट बिदिनो डकुमेन्टस माखाखौ गालांबाय आङो जाहा सासे सिस्टार दंमोन बेनो आं खोन्थालांबाय जे बिदि फर्म फिलआप खालामनानै दोन आं फरिखाखौ होफैगोन बिदि जाबाय बेनिफ्राय जेब्ला थियेटाराव थांनानै मोनहैयो अब्ला ओरैबायदि काहानि जाबाय अब्ला बेयावहाय आंनो नाटकनि गांब्रै नाटक मोनहैबा समाव गांब्रै नाटकनि मेइन रलखौ होनानै होजोब्बाय माने हिर' रलखौनो होनानै होजोब्बाय माने आं अब्ला समाव सामथिं 18 इयार्सफोर जागौमोन नामा 18 इयार्सफोर जागौमोन नामा थारमाने आं हैबा समावनो एसे गोजौ गिदिरखा ओमफ्राय मालिकआ आंखौ लांनानैहा मेन रलखौबो होखाबाय नाटकनि आरो नाटिकानि जिथुबा जों मेथाइ फथिना होनो बेनिबो मोनथामनि बा मोनब्रैनि मेन डेन्सार होनानै होजोब्बाय अब्ला आं मा खालामनो रिहार्सालाव ओरैबायदि खस्थ' जाबाय ओरैबायदि खस्थ' ओमफ्राय दाथ' फैफिननो मोना आंथ' बेखौ मिथियामोन फैफिननो मोनोसो सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय बिदिनो उपाय गैला गासिबो मेन केरेक्टारावनो हाबनानै थाजोब्बाय फैफिननो मोनासै आंनि फरायनाया बेखिनियावनो आद्रा जानानै थाबाय आरोखि ओमफ्रायथ' बे थियेटारनि मुङा मामोन एक्सुवेलि सोरां मन्जु जोंहा सेखासानिमोन सोरां मन्जुमोन आं बेयावनो फार्स्ट आगान होजेननाय जेनेबा गिबि बे थियेटारखौ नोंथांमोना मा जायगायाव गाजेननायमोन जेनेबा प्रथम आं बे थियेटारखौ रिहार्साल होखांनानै जोंनि फार्स्ट पेन्डेल बियो खैराबारिनि थथलापारा होननायाव फार्स्ट पेन्डेलमोन आं बेयाव ओरैबायदि एक्साइटेडबो आरो ओरैबायदि कमफिदेन्टमोनबो आरोखि फार्स्ट पेन्डेल माने रायजोफोरखौ नुनानै फार्स्ट टाइम आंनि थ' बेनो आरोना ओमफ्राय दा दिनैसिम नोंथाङा माने मोनबेसेसो थियेटाराव आगान होखो जेनेबा दिनैसिम आङो जोंनि बर' जगतआव जोंनि बर' हारिमुआव जोंनि बर'आव मोनबेसे थियेटार दं आं बे थियेटारावनो फाव खालामजोब्बाय आगान होजोब्बाय जोंहा दङमोन बिदिनो बार'लाम्फा दङमोन सान्दो बावदिया दङमोन सोरां मन्जु आलायरन आर'नाइ
आङो मोनफ्रोमबो माने मालिकफ्रानो आंखौ गोदान थियाटार खालामग्रा मालिकफ्रानो आंखौ इनभाइट खालामोमोन आरोखि मा साननानै इनभाइट खालामोमोन मिथिया माने मोनसेबो थियाटार बारग'वाखै आरो आंनि थाखाय आंनि लाइफआव माने आं मोनसेल' थियाटारावहाय फाव खालामनो मोनाखै जेब्ला आं थियाटाराव आगान होजेनो अब्ला बे थियाटारा गैखालामोन बारदै सिख्ला होननाय थानायमोनब्ला निस्सय आगान होनो मोनगौमोन आरोखि थ' नोंथाङाथ' गोबां माने थियाटाराव गाबोबाय नङा होमबा थ' नोंथाङा माने दा ओरैनो जेनेबा गोबां रायजोफोरा गोबां नायो नङा होमबा नायनानै माने सोरबा बायदिया मोजां मोनो सोरबा बायदिया बे हारिमुजों सोमोन्दो दं नालाय सोरबा बायदिया बेबायदि कालचार लाइनाव इन्ट्रेस्ट गैया थ' बेबायदि बेलायाव माने दिनैनि दिनाव नोंथांमोनहाथ' गोबां बोसोर बेयाव आगान होबोबाय नङा होमबा थ' नोंथांमोनहा माने बेबायदि केरियार माने बेबायदि माने इनकाम सर्स माने कमार्सियेल बिदि इनकाम सर्स खालामनो हानाय जेबो माबा दंना गैया जेनेबा बुंनो थाङोब्ला बर'नि थियाटाराव आरो जेनेबा बुंनो थाङोब्ला बिराद गोलाव आरो बिराद ट्रेजेडिबो जानानै फैयो माने दा आं जिथुबा स्टेजाव आगान होबाय दङ बा जिथुबा जोङो बे कालचार डिपार्टमेन्टआव जों एंगेज जानानै दंबाय दङ बुंनो थाङोब्ला खोब दुखुनांथाव बाथ्रा माने जोंखौ माने थियाटारनि आर्टिस्टफोरखौ गोबां मानसिया नुस'ना माने जोंखौ आर्टिस्ट होननानै भेलु होनो नागिरा गोबां जोंनि लिडारफोरबो दङ बिसोरबो जोंखौ भेलु होनो नागिरा माने आर्टिस्टआ मा बुस्थु मेइनलि आङो बुंनो नागिरो जे जों प्रेक्टिकेल मोनबोबाय थानाय हिसाबै जोङो स्ट्रागल खालामबोबाय थानाय हिसाबै आंनि बादिब्ला जोङो जि जायगायावहाय बर' दङ जि जायगायावहाय खना खनला जोङो बर' दङ बबेबा बायदि जायगायाव बर' राव रायज्लायनो रोङा बेफोरबायदि जायगायाव थांनानैब्लाबो जोङो जोंनि गाननाय जोमनायजों जोङो जोंनि हारिनि सिनस्रिखौ जोङो बिथांमोननि सिङाव जों देखायहैयो गोबां खस्थ'नि गेजेरजों जोङो बिथांमोननो जोंहाबो जे मोनसे हारिमु दङ हारिनि मोनसे सिनस्रिया नै बेनो होननानै जोङो जि जायगायाव थांनानै जोङो दाब खना खनला जायगाफ्राव बर' जायगाफ्राव थांनानै जोङो दिन्थिहैयो मेइनलि बुंनो थाङोब्ला जों गोबां जोबोद गिदिर सासे आर्टिस्ट होननानै बुंनो हायो जोङो जोंनि थियाटारनिफ्राय माने जों गासैबो आरोना आं हारसिं नङा जाय बिलाखा थियाटाराव फाव खालामो जाय थियाटार मालिक बिथांमोनहा ओरैबायदि खस्थ' खालामनानै जोंखौ दैदेननानै लाना थाङो बुंनो थाङोब्ला जों गोबां खस्थ'नि गेजेरजों गावखौ सिनायथि होनो नाजादों खिन्थु आंनि बादिब्ला थियाटारनि आर्टिस्टफोरखौबो आरो मालिकफोरखौबो जोंनि माखासे गिदिर गोलाव मानसिफ्रा नायसननांगौ आरो बेनि फारसे एसे डिसिसन लानांगौ आरोखि माने मा खालामब्ला माबायदि मोजां जागोन जे जोंनि बिटिआरावहाय मोनसे जोंनो ओरैबायदि मोजां गिदिर प्लेटफर्म नांगौ जे बेखौ आंनि बादिब्ला जिखुनु सरकारानो जाया माने नायसननानै मोजां गिदिर प्लेटफर्म खालामनानै होयोब्ला आंनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनगोन आरोखि ओरैनोथ' दायो नोङो सिनेमा मुलुग थियाटार नङाबाबो सिनेमा मुलुगावथ' बिसोरो माने अबदान होबोनायखौ नुबोदों नङा होमबा बेबायदि बेलायाव माने थियाटाराबोथ' बिदि मोनसे बाहागो नालाय थ' अनसायजायो आरो ना माबा मोनसे नायसनजायो आरो ना नायसनजायो आंनि बादिब्ला बिदिनो मोनसे गिदिर प्लेटफर्म बनायनानै होनांगौ जिखि जाया सोरबा सासे मालिकनिनो आरोखि माने जे जोंबो आर्टिस्ट हिसाबै लाइफ केरियार बनायलांनो हायो माने जों बिदिखौ लुबैयो आरोखि सासे आर्टिस्ट जानानै मानो होननानै बुङोब्ला जोङो गोबां बोसोर स्ट्रागल खालामबोबाय दिनैसिम जोङो थियाटारावनो गावनि आधा बैसोखौ जोङो नागारबोखाबाय बेनि थाखाय दुखु मोनो आरोखि दा जोङो लास्ट अबस्थायाव मा मावनानै जागोन जेबो राहा गैया बेनो जोंनि खेथिया जोबोद दुखुनांथाव दुखु नाङो आरोखि थ' दिनैनि बेलायाव माने नोंथाङा दिनै फैयै दिनै दासिमाव नोंथाङा माने आयराखि थियाटाराव आगान होफैबाय नङा होमबा थ' आयराखि थियाटाराव थानानै नोंथाङा माबायदि मोनदों नोंथांनि एसे फिल माबायदि मोनदों एसे फोरमायदो ओरैनोथ' गाज्रि मोनाखै मोजांखौनो मोनदों जोबोद मोजांखौनो मोनदों होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला आंनि थाखाय थियाटारानो गंसे न'खर नालाय आंनि फेमिलि बेनि थाखाय आङो जोबोद मोजां मोनो आरोखि आं जिखि थियाटारावनो था आं बेखौ आंनि न'खर बायदि साननानै थानानै आं गावनो हारसिं हेपि खालामनानै लायो आरोखि बिराद मोजां मोनदों थानानै थ' देग्लाय बोसोरनि माने जिथुनाखि नाटक नङा होमबा एसे फोरमायना होदो मा दङ देग्लायनि नाटकआव देग्लाय जोंनि आयराखि थियाटारावहाय गांथाम नाटक लानानै जोङो ओंखारबोदोंथ' बे गांथामाबो मोजां खिन्थु बेस्ट होननानै बुंनो थाङोब्ला आंनि सुइस आंनि सुइस माने आंनि डायलगफ्रा ओरैबायदि मोनसे भेलु दङ बे माबाया सिलिंखार सायनासालि आं सिलिंखार सायनासालिखौ बांसिन
माने मोजां मोनो खालामनानै खिन्थु बिराद हार्डलि ओमफ्राय खिन्थु जेथो दङ जेथोआबो बिराद मोजां माने रायजोफ्रा नायनानै जेथोखौबो बिराद मोजां मोनो ओंखायनो स्पेसियेलि आंनि थाखाय सिलिंखार साइनासालि माने आंनि थाखाय डायलगफ्रा माने जोबोद मोजां मोजां दङ आरोखि बिनि थाखाय आं सिलिंखारखौ मोजां मोनो ओमफ्राय जेथोआ खिन्थु बेस्ट नाटक आरोखि खिन्थु आंनि थाखायब्ला आं खालामनानै आंनि माखासे डायलगफोरनि थाखाय भइस डिलिभारि बिराद मोजां मोजां दङथ' सिलिंखाराव सिलिंखारखौ आं एसे मोजांसिन मोनो आरोखि थ' सिलिंखाराव नोंथाङा मा रल लादों जेनेबा एसे फोरमायनो हागोन नामा सिलिंखारावथ' बिराद हार्डलि नाटक बिराद खस्थ' जायो बेयाव आङो सासे ड्राग्स एडिक्टेड आरो जौ फाग्ला बेबायदि केरेक्टारखौ प्ले खालामबाय थादों आरो नेगेटिभ रल आरो ना नेगेटिभ रल मानसिफ्रा नायनानै जोबोद मोजां मोनो बिराद आखाइ खबनाय मोनो ओंखायनो जोबोद गोजोननाय मोनो आरोखि आচ্ছা ঠিক আছে তো गासै थियाटारखौ आं माने थियाटारनि सोंनाय बिखयखौ आं बेयावनो माने दोनथ'नोसै सानबाय आरोना ओमफ्राय एसे बिथांनि पार्सनेल लाइफआव एसे मिथिनानै ला आरोना नोंथांमोनाबो पार्सनेलाव दिनैथिं नोंथांमोना बहुद मिथिबोबाय बिथांखौ गोबां माने नुबोबाय नङा होमबा बिथांनि जायगा बिथाङा बबाव थायो मा जेनेबा मा मावो नङा होमबा तो एसे मिथिना लादों नङा होमबा नोंथाङा नोंथांनि जायगाखौ एसे खोन्थाना लागोन नामा मा जायगानि मा डिस्ट्रिक्टनि आंनि डिस्ट्रिक्टआथ' बाक्सा बाक्सा आरो माबाया जाहैबाय मा होनगोन हम टाउना जाहैबाय बरपेटा रड बाक्सानि ओमफ्राय अरिजिनेलि गामिया मैनामाथा गाव होननानै बुङो पिअ'आबो बेनो मैनामाथायानो आंनि एड्रेसा बे आरोखि ओरैनो नोंथाङा जेनेबा थियाटाराव थानायजों लोगोसे माबा मोनसे आलदा माने पार्सनेल माबा मोनसे बिजनेस दंबाय बायो नामा जेनेबा साख्रि बाख्रिफोर जेनेबा बेफोर माबा मोनसे जायखिजाया दं मावो नामा नोंथाङा आङो सिगाङावनो बुंलांखाबाय माने मा होननानै बुंगोन थियाटारानो जोंनि खेथि माने बेनिखायनो जोङो थियाटाराव थानानै दिनैसिम जेबो मावनो रोङासै आधा बैसो थियाटारावनो थांबाय आंहा जेबो बेबायदि गावनि पार्सनेलि बिदि खामानि गैया न'आव थानाय समाव बिदिनो माथिंबा बिदिनो मेनेज खालामनानै गावखौ सल्भ खालामनो हायो आरोखि बेखिनियानो न'आव थानाय समावहाय बेखिनियानो ओमफ्राय बे समाव आं माने नोंथाङा माने दासिमाव सिंगोल लाइफ ना पार्टनार लाइफ एसे मिथिना लानो नङा होमबा बिराद गेदेर कुइसन सोंबायलै सारा खिथानोबो लाजिलायलाङोना दाथ' ओरैनो आङो सिंगोल लाइफआनो सोलिबाय दंथ'यो फार्स्ट खालि जाना दं आरो ना फार्स्ट खालि एप्लाइ बिदि दं सोलिदों नामा बिदिथ' गैथ'वा माने बैसोआबो गैला नालाय बिदि टाइमाव थाबाय थानो ओंखायनो गैथ'वा आरोना समासो मिथिगोन आरोना मा जायो समा फैगासिनो दङ सोरबा जुदि गोसो सिङाव जुदि माबा मोनसे साननानै दंब्ला नङा होमबा एप्लाइ खालामनो हागोन नङा होमबा सम फैगासिनो दङ आरोना थ' बेबायदि कन्डिसन जाना दं थ' बिथांनि माने गुतै जिउ जारिमिनखौथ' बुंजोबनो हाला नङा होमबा हाला थ' बेखिनि बिथांनि माने माखासे मिथिनो गोनां खौराङा बेखिनियानो आरोना बिथांनिफ्राय गोबां खोथा मिथिबाय गोबां माने मिथि खोथाखौ दिनै मिथिबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ एसे माने नायनानै जाय गोदानै फैदों एसे शेयार खालामना होदो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो अननानै मानो होनबा माने जोंनि बर' मुलुगाव बेबायदि गोबां माने मिथिनो गोनां जाहोन दं माबा दं नालाय थ' आं बेखिनिखौनो बिथांनि माने माखासे फिसा ओरैनो भिडिअखौ लानानै फैबाय आरोना थ' बिदिखौ आं गोलाव खालामना सानबाय आरोना बेखिनियावनो फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं